हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव लोगोफोर आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गिबियावनो बिथां हिरामनि उजिरनि जानानै आं नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। बिथां हिरामनि उजिरा फैगौ 6 मार्च 2021 इं खालार खालि जानो गोनां बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि नैथि राउन्ड बादायलायनायाव बादायनो खाबु मोनदों। अन्नानै नोंथांमोना बिथां हिरामनि उजिरनो भट होनानै बिथांखौ देरहासार खालाम। बादायलायनाय समा जाबाय मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम। अन्नानै नोंथांमोना बै सानखालि लाइभ टेलिकास्टआव थांनानै बिथांनि मोसानायखौ नायनानै बिथांनो भट हो। बिथांनि कम्पिटिशन क'डआ जाहैबाय H004। फैदो दानिया जों बिथां हिरामनि उजिरनि मोसानायखौ एसे नायनानै लानि। This dance flow. Ding dang ding, ding dang ding dang ding dang ding dang dang, ding dang ding dang. एक तो